बे समाव स्टुडियोआव आं सन्दना इस्लारि उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खाग्राबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव खुंगा 39थि थान्दै बोसोरारि जखन्थाइखौ साननैनि हाबाफारि लानानै खुंफुंनायनि दिनै जोबथा हाबाफारि। दिनैनि बे जोबथा हाबाफारियाव गिबि हाबाफारि महरै दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिला बिरहोनाय जायो आरो बेखौ बिरहोदों खाग्राबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि रमेश चन्द्र बर' बिथाङा। नैथि हाबाफारिया जाबाय मुंख्लंफोरनो बिबार बावनाय। बे हाबाफारियाव बाहागो लायो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि निजोमसा बर' बिथाङा। थामथि हाबाफारि महरै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनो बिबार बावनाय जायो आरो बेयाव बाहागो लायो उदालगुरि जिल्ला बिजेपिनि नेहाथारि जौस्रां बर' बिथाङा आरो लोगोसेनो बाहागो लाबावो खाग्राबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि आरो नेहाथारिजों लोगोसे गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरि बिथांमोनहा। लोगोसे खाग्राबारि दखरा बर' फरायसा आफादनि गंफ्रोमबो गामि दालाय आफादनि आफादगिरि आरो नेहाथारि बिथांमोनहाबो बाहागो लायो। खाग्राबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि रमेश चन्द्र बर' बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायदों आबुङै मिथिना लानि। खाग्राबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि 39थि थान्दै जखन्थाइनि जे थान्दै मेल जोंहा मैया जानानै थांबाय आरो बे थान्दै मेलनि गेजेरजों जोङो बे ओनसोलनि गासै रायजो राजाफोरजों मोनसे सावरायलायनानै जोङो बे ओनसोलनि जौगानायनि थाखाय बे ओनसोलनि मोनसे मोजां परिबेसखौ लाबोनो थाखाय जोङो गोबां हाबाफारि रनसायनानै लादों आरो रिजलिउसन हिसाबै जों सेबखांनानै लादों। बिनि गेजेरावनो मख'थावना माखासे रिजलिउसनफोरखौ आं दिनै बुंनो नागिरदों बे मेडियानि गेजेरजों जाहाथे बयबो बे मिशनखौ जाहाथे मावनायाव जोंहाबो सुबिदा जानायनि थाखाय गिबि सिनथाराव आं बेखौनो फोरमायनो नागिरदों जे खाग्राबारि ओनसोलाव जोङो मोनसे नोजोरखौ बोदों। बे ओनसोलाव जोंहा जा सोलोंथाइनि फारसे खामानि मावनाया जोंहा खम जाबोआखै, अब्लाबो जोङो बे ओनसोलाव मोनसे सोलोंथाइ फारसे जेसेबां सोलायनांगौ दा बेखिनिखौ जों लाना फैनो हायाखै। बेनिखायनो मैया बावै जों मोनसे सोलोंथाइनि फारसे खामानि मावनो थाखाय मोनसे जोङो हाबाफारि लाबावबाय। बे मिशनानो जादों जोंहा फरायसालि नागारै मावथांखि 21 to 24। जोङो बे मिशनखौ जों बेनि थाखायनो लानाय जादों मानोना जोंनि फरायसाफ्रा जोंनि गारजेनफ्रा दिनैसिमबो सासे मानसिनि जिउआव जुदि गावनि जिउ राहाखौ दाना लानो थाखायदि सोलोंथाइया बिराद इम्परटेन्ट, बे बुस्थुखौ दिनैसिमबो जोंनि गारजेन जोंनि फरायसाफ्रा दिनै बुजिख' हायाखै बा कनसेप्टआ क्लियार नङा। जायनि थाखाय जोंनि गथ'फ्रा दिनैनि समाव जोङो क्लास 9आव फरायनानै माबा मोनसे फिसा फिसौ जाहोननि थाखायनो दिनै फरायसालि नागारनाय आरो जोंनि गारजेनफ्राबो बे फरायसाफोरनि सायाव बे गथ'नो जे क्वालिटि इडुकेसनखौ होथारनांगौ बेनिफ्राय जों बिराद गोजानाव माने फरायसालि नागारनानै उन्दै बैसोआवनो जौ लोंनाय, उन्दै बैसोआव माने हाबा जानाय बायदिसिना हाबाफोरा दिनै बांनायनिफ्राय बांगासिनो दङ। जुदि बेखौ जोङो फोजोबनांगौब्ला जोङो अन्तत जोंनि फिसाफोरखौ जोंनि उन्दै उन्दै गथ'फोरखौ जोङो 25 बोसोरसिम माबायदि बेस्थ' लाखिनांगोन, बबेयाव जों बेस्थ' लाखिनांगोन होनोब्ला जों बुजियो सासे मानसिनि जिउआव जुदि गियान आरजिनायनि सम होनोब्ला जोंहा 25 बोसोरसिमल' आरो बेखौ जोङो आद्रियै जुदि नागारनानै लायोब्ला बे सासे मानसिनि जिउआ मालाबाबो सोलायनाय फैनाय नङा। जायनि थाखाय बेखिना कनसेप्टआ गैयैनि थाखाय जोंनि फरायसाफ्रा गावनि थांखि खुनु गैयैनि थाखाय दिनै फिसा फिसौ जाहोननि थाखाय जे फरायसालि नागारनानै दिनै बेबायदि मानसिफ्रानो दिनै जौ लोंनाय, जुवा गेलेनाय, गुबुन जायगायाव थांनानै बायदिसिना समाजा मुगैथाव खामानि मावनाय बियो दिनै बांगासिनो दङ आरो बेखौनो जोङो गैया खालामनो थाखाय बे ओनसोलाव फ्रि एलकहल खालामनो थाखाय जोङो बे फरायसालि नागारै मावथांखिखौ जों लानाय जादों। आरो बेनि उनाव नैथि हाबाफारि हिसाबै जों लादों जोङो नैबे खाग्राबारि ओनसोलाव जोङो नोजोर होदों दिनै 90% दिनैनि समाव जोङो आबादजों सोमोन्दो लाखिनानै जोङो जिबन जापन बा जिउ खुंगासिनो दङ। नाथाय दिनै जों बुंनांगोन आबाद मावनानै जे जोंनि न'खरा बेसेबां जौगादों बेखौ जों दिनै स्टाडि खालामो, नोजोर होदों। खोब माने मिनिमाम आबाद मावनानै जोंनि रायजो राजाफ्रा दिनै गावनि संसारखौ दिनै निरु जिरु जागासिनो दङ। नाथाय दिनैनि मुगायाव जुदि जोङो आबादजों जुदि चेलेन्ज खालामनांगौब्ला, आबाद मावनानै जुदि जिउ खुंनांगौब्ला जोङो बैग्यानिक आदबजों जों खामानि मावनांगोन। बे बैग्यानिक आदबजों खामानि मावनो थाखाय जोंनि आबादारिफ्रा दिनै नलेजनि गोबां आंखाल। बेनिखायनो जोङो बे ओनसोलाव एक्सपार्टफोर लानानै जोङो जोंनि आबादारिफोरजों मोनसे ट्रेनिंनि थाखाय बेबस्था जों लानाय जादों आरो बेखौ फैबाय थानाय समाव जोङो सम आरो थासारिखौ नायनानै जोङो बिथांमोननो जे मोनसे ट्रेनिं
थाम नाम्बाराव नैबेखौ आं बुंनांगोन बे ओनसोलाव जोङो मोनसे आबादारिफ्रा खामानि मावनो मोनसे इनकारेज मोनसे थुलुंगा मोननायनि थाखाय जोङो मोनसे बे ओनसोलनि सिङावनो मोनसे बेस्ट माने आबादारि माने साबसे आबादारि माने खौ जों सायख'नानै जोङो बोसोरसालिया जथुम्माफ्राव जोङो मान बान्था बावनाय बे हाबाफारिखौबो लानाय जादों जाहाथे बेखौ नुनानैनो जोंनि गोबां माने आबादारिफ्रा जाहाथे फल' खालामो आरो फैबाय थानाय समाव आबाद मावनायाव गोसो होयो बेखौ नोजोर होनानै जोङो बेस्ट फार्मार एवार्डबो जों बान्था बावनो थाखाय दिनै थांखि लानाय जादों आरो बेस्ट टिचार सायख'नानै जोङो बेखौबो मैया डेलिगेटनि मेलाव जोङो बेखौ थांखि लानाय जादों आरो 5 नाम्बार थांखिया जाहैबाय जोंहा नैबे खाग्राबारि ओनसोला मोनसे गोग्लैसोनाय ओनसोल मोनसे माने बेकवार्ड ओनसोल होननानै जों बुंनांगोन बे ओनसोलाव जोङो मोनसे मोजां परिबेस लाबोनो थाखाय बेनिखायनो मोनसे थांखि लादों बे ओनसोलाव माने गामि गामि थांनानै जोङो समाज बेबस्थानि सोलोंथाइ बेबस्थानि आरो बायदिसिना साब सिखोननि बाथ्रा साननानै मोनसे जौगानाय गुबुन गुबुन ओनसोलफोर बायदि जेरैबायदि साफा सुफा बेखौ नोजोर बोनानै नैबे खाग्राबारि ओनसोलावबो जोङो ग्रिन खाग्राबारि होननाय मोनसे मिशन लादों बे ग्रिन खाग्राबारि मिशननि गेजेरजों जों गामि थांनानै गामियाव माबायदि साब सिखोन थानांगौ जोंनि न' बांखौ माबायदि साखोन सिखोन लाखिनांगौ मानसि फैयोब्ला माबायदि जोङो बेबहार बाहायनानै जों रायलायनांगोन माबायदि आलासि सोंनांगोन दा बेफोरबायदि फिसा फिसौखौबो थांखि लादों दि जोङो माने बे खाग्राबारि ओनसोलखौनो जोङो सोमखोर समायना खालामनो नागिरदों जाय गामियाव थाङोब्ला जोंनि आलासिफ्रा मोजां मोनो जाय न'खराव हाबोब्ला जोंनि आलासिफ्रा माने आरोबाव मोनसे बे न'खराव थांबावनो लुबैलायनाय बे मोनसे परिबेस मोनसे समाज बेबस्था दानो थाखाय जोङो थांखि लानाय जादों बेबायदिनो जोङो आरोबाव गोबां थांखि लानाय जादों फैबाय थानाय समा जाहाथे नैबे खाग्राबारि ओनसोलाव जाहाथे बयनिबो नोजोराव बयनिबो गोसोआव जाहाथे मोनसे गोसो बोनो हानाय खाग्राबारि ओनसोल जायो बेखौनो थांखि लानानै जोङो बेखिनिया हाबाफारिखौ रनसायनानै खामानि मावनो थाखाय जों थियाग थियारि जादों बर' एलबाम नायना मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां लिरामिनि डिरेक्शनाव आरजि प्रडाक्शननि बानजायनायाव नुनो मोनसिगोन सायख'बाय मुंनि गोदान बर' एलबाम बे बर' एलबामाव फावखुंगुर महरै हिर'ग्राफा आरो राइबेल बाग्लारि गोदान जाखांफु फावखुंग्रि महरै नुनो मोनगोन निजोरा बर'खौ बे बर' एलबामाव समायना मिलौदो देंखो होदों निथामनि बर' आरो मोनसोम बर'आ बे मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय आरजि प्रडाक्शन इउटुब चेनेलखौ बयबो आंगो खालामना लानो हागोन क'क्राझार गोजोननि नोगोर तितागुरि पार्ट 2 अपोजिट एनआरएल पेट्रल पाम्पआव ऋषि कुमार मोसाहारिनि फ्ल'रिस्ट नार्सारि बे नार्सारियाव बायदि रोखोमनि समायना बिबारफोरखौ फालांगि महरै खम बेसेनावनो नोंथांमोनहा मोननो हायो ऋषि कुमार मोसाहारिनि फ्ल'रिस्ट नार्सारियाव गासैबो रोखोमनि बिबार गायनायाव गोनांथि जानाय आगजुखौ गोरलैयैनो मोननो हायो बेसेन लायाबालासिनो न'सिम दैथायहरनायनिबो खाबु दङ लोगोसे फरायसा आरो लाइमोनफोरखौबो बेवहाय सोलोंथाइ होनाय जायो गोबां मिथिनो थाखाय कन्टेक्ट खालामनो हागोन नैबे नम्बराव 6003099192 ऋषि कुमार मोसाहारिनि फ्ल'रिस्ट नार्सारियाव एक्टिभिटिस बायदियै produce and sell all kinds of horticultural planting materials and gardening design impart training to all students and educated unemployment youths home delivery and door-to-door service free again contact number 6003909192 मोनसे गोजोनथाव खौरां गोजोननि नोगोर क'क्राझाराव थानाय बाजार इन्डिया आरो एमआरएम हस्पिटाल साखाथियाव बड'लेण्ड थेरापिस्ट सेन्टाराव थुब्ला ब्रह्मआ गुबुन गुबुन रोखोमनि सानाय सुनाय गोनां सुबुंफोरनि थाखाय फाहामथाय होनाय जायो जेरै जान्जि सानाय हान्थु सानाय गोदोना सानाय आदै सानाय आफादावदै सानाय जानजि जरा सानाय खर' सानाय सिनस्रि जरा सानाय बैफोरबायदि सुबुंफोरनि सानायफोरखौ फाहामथाय होबोगासिनो दं सोरबाफोर बे बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरा बे खाबुखौ लानो हागोन गोबां मिन्थिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738